लोगोफोर हे गाइस हेलो इन्डिया आं दिनैहाय तामुलपुराव थांगोन आरो लोगोफोर फुजा नायनो मा फुजा लोगोफोर नोंथांमोना टाइटेलाव नायदों आरो लोगोसे आंजों थांफाबाय थादो जोबजासिम भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर माने फुजाया लोगोफोर गुरखिया फुजा अब्ला चलो लोगोफोर चलो चलो नै लोगोफोर फाइनालि मोनफैबाय फुजायाव गुरखिया फुजा लोगोफोर गुरखिया फुजा Wow, logofer, wow, nay logofer, wow, oh my god. लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम लोगोफोर वाव बेसे समायना फैनो हागोन नोंथांमोनाबो तामुलपुराव लोगोफोर तामुलपुर भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर लोगोफोर बिराद जिलिक मिलिक समायना नै कारेन्ट लाइट लोगोफोर फैनो हागोन नोंथांमोनाबो गुरखिया फुजा तामुलपुर लोगोफोर कुसुबारि लोगोफोर वाव बेसे समायना नै लोगोफोर वाव जिलिक मिलिक लाइटजों लाइट लोगोफोर वाव बेसे समायना लोगोफोर
लोगोफोर नै बाजारखौ नाय फुजायाव लोगोफोर बाजार नै मोननैसो बुस्थु बायनि ससमा बायनि मा बायनो ससमा नै लोगोफोर ससमा बायनो फैदों ससमा जालाय फैता मा ससमा बायनो ससमा बा नै घुरि लोगोफोर नै घुरि दे मिथिया घुरि नागिरबा मोनाखैलै नै मा घुरि लागोन जेनेबा नोङो बुं मोनथामसो दखान सोंबाय मोनाखै घुरिखौनो दे लाय नै केला मिथा ऐखौलाय मा बगाया गुफुरा बा समायदो माने आंखौ सोलाय देलाय देब्रा आंखौ गोसो देलाय सोलाय मिथा सोलाय देब्रा ओइ नोङो जानो नङा जायोब्रा दागो नायनो गिदिर siapa deh? Lagu nama kita lagu nama. Lagu. Logoper mitia jilapi lainnya jilapi. Kiri jilakan lah. 3 kilo. 3 kilo? Nunggu nunggu lah bisa. Jilapi. Bikin boy. Itu ada Halo logofer, nah दिनैनि भिडिअ एसेनोसै बै थाबोबाय फुजाया ओमफ्राय नैयाव जेनेबा बाइक स्टेन्ड कार स्टेन्ड साइकेल स्टेन्डमोन आरोखि ओमफ्राय जों फाइनालि दिनै फोजोबमारबाय दे सरि लोगोफोर जानला मानला देखाबाय आं फुजाखौ एसेनोसै लोगोफोर बाय